दिनै 2025 मायथाइनि 13 जुनआ बुहुमनि गेजेर बाहागोनि गासै बाहागोखौनो गिख्रंहोनाय मोनसे गिथावथाव गोदान मोनसे दावहा सोमजिबाय। नंगौ, इजराइलआ दिनै इराननि सायाव मोनसे मिसाइल एटेक खालामबाय। इजराइलआ अपारेशन राइजिं लायननि गेजेरजों इराननि सायाव दिनै गिलु-बालुयै गाग्लोबबाय। बे गाग्लोबनायाव इराननि रिभलुशनारि गार्डनि चिफ हुसैन सलामीखौबो थैबाय होनना खौराङाव मोन्नाय जादों। इराननि टिभि चेनेल गेजेर आरो बुहुमनि सानजायारि खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला, इराननि निउक्लियार साइट आरो गोबां इरानी पस्टफोराव बे गिलु-बालु गाग्लोबनायाव थेर-बेथेर जाबाय। इजराइलनि आइडिएफनि बे गाग्लोबनायाव इराननि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बे गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। बिसोरनि गेजेराव आईआरजीसी चिफ हुसैन सलामी, इराननि मेजर जेनेरेल गुलाम-अली रशीद, एयार फ'र्सनि कामान्डार आमिर आली हाजी जादे, निउक्लियार साइन्टिस्ट फेरेदौन अब्बासी आरो आईआरजीसी चिफ अफ स्टाफ महम्मद बाघेरी बिथांमोनहा आइडिएफनि बे गाग्लोबनायाव जिउ गोमानांबाय। मख'नो गोनां दि इजराइलनि गाग्लोबनायाव इराननि गासै निउक्लियार साइटफोरा सेवहांगार जाबाय। इजराइलनि गाहाय मन्थ्रिया बे इराननि सायाव गाग्लोबनायखौ जिउ रैखाथिनि थाखाय बेयो मोनसे आगान होनना फोरमायो। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि इरानआ गासै 9टा निउक्लियार बम बानायनो हानायनि इउरेनियाम बुथुमनानै लाबायमोन, बेनिखायनो जेरैखि जायाब्लाबो जों बेखौ होबथानानै गोनांथि जानानै फैदों होननानै बेन्जामिन नेतान्याहुआ फोरमायो। बेराफारसे इरानावबो इजराइलखौ गोख्रोङै खिथेर होखारनो हुमखि होबाय। तेहरानाव इरानआ हाइ एलार्ट फोसावबाय। मोनफ्रोमबो बिथिङाव इरानआ इजराइलनि सायाव फिन खिथेर होखारनो थाम-थिम जाबाय। बेराफारसे आमेरिकाया बे इराननि सायाव गाग्लोबनायाव जेबो लोब्बा गैया होनना फोसावबाय। नाथाय जुदि इरानआ आमेरिकानि आर्मि पस्टफोराव गाग्लोबोब्ला बेयो इराननि थाखाय मोनसे मुगाया गाज्रि जागोन होनना आमेरिकाया इरानखौ हुसियार खालामो। इराननि फिन इजराइलनि सायाव खिथेर होखारफिनगोन बेखौ नोजोर होनानै आमेरिका आरो इजराइलआ गावनि हादराव हाइ एलार्ट फोसावबाय। मख'नो गोनां दि इजराइलनि बे एटेक खालामनायाव इराननि गासै जायगायावनो बमनि आरो उखुन्दैजों जायगानि सुबुंफोरनि गोसोआव मोनसे गिदिर सौंकिखांनाय सफैदों। बेराफारसे आमेरिकाया गावनि सैन्य आदाबफोराव जाहाथे इरानआ एटेक खालामा बेनि थाखाय इरानखौ खावलायो। लोगोसे इरान आरो इजराइलनि गेजेराव मोन्नैबो हादरखौ गोरोबज्लायनायाव फैनो खावलायो। आरो खौराङाव मोनथिनाय बादिब्ला इजराइलआ इरानाव एटेक खालामनाय समाव एयारस्पेसखौ बाहायनाय जादोंमोन। इजराइलनि बे गाग्लोबनायाव इरानआ गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा जिउ गोमानांबाय आरो गोबां न'-बांफ्रा खहा जाबाय होनना सुलुङाव फोरमायदों। बेबादिनो इजराइलआ इराननि सायाव टारगेटेड एटेक खालामनानै इराननि गुबुन गुबुन निउक्लियार साइटखौ गाग्लोबदों। बेबादिनो दिनै मिडल इस्टआव मोनसे गिथावथाव दावहा सोमजिबाय।